ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर, गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनबावबाय। बेजों लोगोसे दायो जायफ्रा आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रामखौबो दिनैनि बे मोनसे गोदान भिडिअआव वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबावबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथांमोननिसिम आरोबाव मोनसे गोदान कमेन्ट भिडिअ आं दिनै लानानै फैबावलायबाय। बिनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। मानोना थांनाय दिनफोरावहाय आङो माखासे भिडिअ लाबोदोंमोन। बे भिडिअ लाबोनायनि सायाव गोबांथार आंनि भिउवार्सफ्रा दिनै कमेन्ट हरदोंमोन। नाथाय दिनै मोजां सुजुग सुबिदा मोननायखाय बा देहाफ्रा एसे मोजां मोननायखाय नोंथांमोननिसिम बिथां कमेन्टारफोरनि कमेन्टखौ आरो मोनसे खनखांबावनानै दिनै नोंथांमोनजों बिथांमोननि कमेन्टनि सायाव नोंथांमोनजों सावरायनो थाखाय बे कमेन्ट भिडिअखौ आङो लानानै फैबावलायबाय। आसा खालामदों नोंथांमोना बिथांमोननि बे कमेन्टजों माबा मोनसे सोलोंनाय बा मोन्दांथिखौ सोलोंनो बा मोनदांनो हागोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आं मिजिंथिहरबावदों। अब्ला फैदो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, सोर बिथाङा आंनो बे कमेन्टखौ हरदोंमोन नोंथांमोननि सिगाङाव आङो सिनायथि होनो सानबाय गिबियावनो, आरो बिथांखौबो बेजों लोगोसे वेलकाम खालामनो सानबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दायो आङो न'नि बारियावनो आङो दंफैयो उसुंथिंजायहाय। बे समाव आङो सिनायथि होनि सुजित बरगयारी, जाय बिथाङा आंनो बे कमेन्टखौ हरदोंमोन। बिथांनि नामानो जाहैबाय सुजित बरगयारी। बिथांखौ थेंक इउ होनो बे कमेन्टनि थाखाय, आरो बेजों लोगोसे बिथांखौहाय दिनैनि बे भिडिअआवहाय वेलकाम खालामदों। आरो जुदि बिथाङा आंनि बे भिडिअखौ नायसंदोंब्ला जोबजासे नायलांगोन होननानै मिजिंथिहरदों। बिथां सुजित बरगयारीया आंनो बेबायदि कमेन्टखौ लिरनानै हरदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आङो फरायनानै नोंथांमोननो खोनासंहोनि बे समाव। आदा, बेदर ना जानायनि भिडिअ लाबो। जों ख्रिस्टियानफ्रा मा बेदरखौ जानो नांगौ आरो मा नाखौ जानो नांगौ, प्लिज भिडिअ लाबोथार थाबैनो। गोबां मानसिफ्रा जोंखौ बुङो ख्रिस्टियान ससे मुस्लिम ससे होननानै। थाबैनो भिडिअ लाबो आदा। आसा खालामो नोंथांमोना बिथां सुजित बरगयारीनि कमेन्टखौ खुब रोखायैनो खोनाबाय। बिथांनि जे कमेन्टनि जे सोंनाय आरो बिथांनि कमेन्टनि सोंनायनि फिननायखौ जों ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला मा होनदों, बेखौसो दिनै नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो थांगासिनो दङ। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेनि सायावहाय जों ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला जोंनो मा फोरोंदों बा जोंखौ मा बुंदों, बेखौसो दिनै आङो गोथौ बिसय दिनै सावरायनो सानदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, मा मोनसेखौ मोनजायैनि जानायनि थाखाय जोङो सोरखौबा मुस्लिम ससे बा सोरखौबा जोङो ख्रिस्टियान ससे होननानै जोङो बुंनो हाया। बुहुमाव मोनफ्रोमबो धोरोमहा मोनफा मोनफा मा थायो, नेम निथि होननानै बुंनांगौ जाहैबाय, बे थायो। सोरबाबा माखौबा खालामनो मोना, सोरबाबा माखौबा मोनजाया, माखौबा लोंनो मोना, दिनै बेबायदि थायो। जानांगौ जोंनि ख्रिस्टियान समाजावबो दिनै बेबायदिबो दङ जानांगौ ना। बेनि थाखायनो फै जों गोथौयै मिथिनि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जे जों ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला मा होनदों बेनि सायावहाय। बिथां सुजित बरगयारीनि कमेन्टखौ लानानै आङो गोबांथार बाइबेल सिरिफोर दिनै लानानै फैदों, आरो कमेन्ट मोनसेल' दिनै आङो बिनिखायनो लानानै फैदों, मानोना भिडिअआ एसे गोलावबो जानो हागौ। अब्ला अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आङो गोजाम रदायनिफ्राय लागासिनो गोदान रदायसिम आङो नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोगोन। बावहाय गोथार बाइबेलाव मा लिरनाय दङ ना बेदर जानायनि सायावहाय। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेखौ मोननो हागोन जागायजेननाय 9 बालाबनि 3 सिरि, मिथिबायना? जेनेसिस चैप्टार 9 verse 3। बेखौ आङो फरायनानै आङो गिबियावनो खोनासंहोग्रोनो सानबाय। बेवहाय गोजौ हिडिंआव लिरनाय दङ, न'हजों इसोरनि रदाय खानाय। प्राण गोनां मुंफ्रोमबो मानबायग्रा जुनारफोरखौ नोंसोरो जानो मोनगोन। 4आव लिरदों, आङो बिसोरखौ नोंसोरनो गोथां मैगंफोरनि समान गथायबाय। आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारै खोनाबाय। मा होनदों? प्राण गोनां मुंफ्रोमखौबो, प्राण माने जिउ गोनां
मुंफ्रोमखौबो मानबायग्रा होनदों आरो जुनारफोरखौ नोंसोरो जानो मोनगोन आरो लिरदों 4आवहाय आङो बिसोरखौ नोंसोरनो गोथां मैगंफोरनि समान गथायबाय होननानै बुंदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' नोंथांमोना खोब सिरियास आरो मोजाङै खोनासंलांबाय थाग्रोबानो जाबाय गोथार बाइबेलनि सिरिफ्रा मा बुंदों ना बेदर जानाय लोंनायनि सायावहाय। आरो आं बे समाव फरायनानै खोनासंहोबावनि बेखौ मोननो हागोन लेबि बिजाब 10 बालाबनि 1निफ्राय 12 सिरिसिम आं फरायनानै खोनासंहोगोन। जायफ्रा बेफोरनि सायावहाय ना मा नाखौ मोनजायो मा नाखौ मोनजाया मा बेदरखौ मोनजायो मा बेदरखौ मोनजाया बे बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों खोब रोखा जागोन आरो क्लियार जागोन होननानै नायगिरि साफ्रोमखौबो मिजिंथिहरबावदों। अब्ला आङो फरायनानै खोनासंहोबावनि लेबि बिजाब 10 सिरिनि 1निफ्राय 12 सिरिसिम मा लिरदों। फोरबुआ मसे आरो आरननो बे हुदाफोरखौ होबाय होनदों। इजराइलनि रायतफोरनो खोथादो हायावनि जुनारफोरनि गेजेराव नोंसोरो बेफोरखौ जानो हागोन होनदों। सोरनो खोन्थानो थिनदों? बै समाव मसे आरो आरनखौ बै इसोरा सोरनो खोन्थानो थिनदों? इजराइलनि रायतफोरनो बे गावनि हुकुमफोरखौ इसोरा खोन्थानो हुकुम होआसै बै समाव। मिथिबायना? सोरनो? इजराइलनि रायतफोरनो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेवहाय आं मोनसे खोथा सोसननो सानबावदों। बे खोथा सोसननो साननायानो जाहैबाय नोंथाङा इजराइल ना? जों थारैनो दा इजराइल ना? बेखौसो दिनै नोंथांमोननो आङो गिबियावनो खोथा फंसे सोनानै दोनग्रोबाय। थ' आं बे समाव फरायनानै खोनासंहोबावनि 3निफ्राय जे जुनारफोरनि आसिगुरा खावनै आरो गांसोखौ सावरायनानै जायो बेफोरखौ नोंसोरो जानो हागोन। थ' खोनाबायना? जे जुनारफोरनि आसुगुरा खावनै गावनाय आरो गांसोफोरखौ सावरायनानै जायो बेखौ मोनजागोन होननानै मसे आरो आरनखौ इजराइलनि रायतफोरनो रायथिनो इसोरा हुकुम होआसै। 4आव आन्थाय गांसोखौ सावरायनानै जाग्राब्लाबो बेफोर जुनारफोरखौ जानो मोननाय नङा मानोना बिसोरनि आसिगुरा खावनै नङा। जाय जुनारफ्रा गांसोखौ सावरायनानै जायो ना अग्लिनानै सावरायनानै जायो बाट आसुगुरा खावनै नङा बेबायदि जुनारखौ मोनजानाय नङा होननानै बुंबावबाय। मा? इजराइलनि रायतफोरनो रायथिदो होननानै इसोरा हुकुम होबावासै। उदा गांसो सावरायनानै जायो आन्थाय बेनि आसिगुरा खावनै नङा बेनिखायनो बे जुनारा सुवा होनो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर 5आव लिरदों आरो एन्जर जोलैनि जुनार सेत्रा फौहु बेफोर गासैखौ सावरायनानै बेफोर गांसोखौ सावरायनानै जायो आन्थाय आसिगुरा खावनै नङा बेनिखाय बेफोर जुनारफ्रा नोंसोरनि लागै सुवा। सोरनि लागै? इजराइलफोरनि रायतफोरनि लागै। आरोबाव 2आव लिरदों आरो सेसाया गांसोखौ सावरायनानै जायो आन्थाय आसिगुर खावनै नङा बेनिखायनो नोंसोरनि लागै बेफोर सुवा। थ' आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिफोरखौ खोब गाहामथारै खोनासंगासिनो दङ आरो खोनासंनानै बुजिबाय होननानै आं मिजिंथिहरबावदों। आरो 7आव लिरदों अमाखौ जानो नाङा बेयो सुवा मानोना आसिगुर खावनैब्लाबो आदारखौ सावरायनानै जाया। जों बर'फ्राथ' बिराद अमा जायोना दाना अमा जानायनि सायाव फैबावबाय ना अमानि आसिगुरा खावनै नाथाय गांसोखौ सावरायनानै जायानो बेनिखायनो मोनजाया। दा जोंनि गेजेरावहाय बे अमा बेदरखौ लानानैबो गोबांथार समाव दान्थे बिदान्थे दिनै जायो। बे जाहैबाय गोजाम रदायावहाय ना इजराइलनि रायतफोरनो इसोरा रायथिनो थाखाय बे हुकुमफोरखौ मसे आरो आरननो होदोंमोन। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोङो खोनासंबावनि बिराद इन्टारेस्टिं। जोङो दा बे समाव बाइबेलनिफ्राय जोङो फरायनानै खोनासंनानै लाबावनि। जोङो फरायनानै खोनासंबाय बेदरफोरनि सायावहाय। दानिया जोङो खोनासंनानै लानि मा नाखौ मोनजायो मा नाखौ मोनजाया गोजाम रदायावहाय। आं फरायनानै खोनासंहोबावनोसै। बे लेबि बिजाबनिनो 10 सिरिनि 9निफ्राय 12 सिरिसिम फरायनानै खोनासंहोनि नोंथांमोनाबो फरायनो हागोन। बेयाव बेबायदि लिरदों 9आव
सागोराव एबा दैसायाव थानाय नाफोरनि गेजेराव गां आरो आयसा गोनां मानिफोरखौ नोंसोरो जानो हागोन। मा होनदों? सागोराव एबा दैसायाव थानाय जे नाया आयसा दङ ना, ओमफ्राय गां दं, गां माने बे फिसा फिसा मोनसे थायोना, एकदम गां सिस्टेम नुनो नागिरो, बेबादि थानाय नाफोरखौ नोंसोरो मोनजागोन होननानै इसोरा बेबायदि हुकुम होबावासै इजराइलनि रायतफोरनो ना। मा होननानै? आरो आयसा गोनां मानिखौनो नोंसोरो जानो हागोन होननानै, गां गोनां आरो आयसा गोनां मानिखौनो। जियाव लिरदों, आन्थाय दैयाव थानाय नाफोरनि गेजेराव गां आरो आयसा गैयैखौ जानो नोंसोरो मोननाय नङा। मा होनदों? जानो मोननाय नङानो। जे नाया आयसाबो गैया, गांबो गैया, बेफोरबायदि नाखौ जानो मोननाय नङा होननानै इसोरा खोन्थाबावासै मसे आरो आरननो। इजराइलनि रायतफोरनो बेखौ खोन्थानो हुकुम होबावासै ना। मा नाया आयसा गैया जोंथ' बयबो मिथिखागौ। बिराद गोथावना मागुर, बिराद गोथावना बामि, खुसिया ना, आरो बेनि सायाव सिंगि ना, बेफोरबायदि नाफोरखौ मोनजानाय नङा होननानै इसोरा दिनै बेबायदि होनबावासै ना गोजाम रथायावहाय। ओमफ्राय 12 सिरियावहाय आं फरायनानै खोनासंहोबावनोसै। आयसा आरो गां गैयै दैनि जिराद मानिखौ नोंसोरो जाथारनो नाङा। आयसा आरो गां गैयै दैनि जिराद मानिखौनो नोंसोरो जाथारनो नाङा। दा अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आसा खालामो आरोबाव नोंथांमोना खोब रोखायै गाव गावनि खोमाफोरजों खोनाबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै आङो मिजिंथिहरबावदों। थ' बे बाथ्राफोरखौ, बे रायथिनायफोरखौ मसे आरो आरनखौ इसोरा हुकुम होदों। सोरनो रायथिनो? इजराइलनि रायतफोरनोसो। नाथाय जों दिनै इजराइल, जोंथ' दिनै इजराइल नङा, नंगौना नङा? जों दिनै इजराइल नङा, बेखौसो दिनै आङो बुजिदों ना। इजराइलनि रायतफोरनोसोनो बै समावहाय। थ' अब्ला अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला दानिया फैदो गोदान रदायावहाय मा बुंदों जानाय लोंनायनि सायावहाय आं नोंथांमोननो एसे फरायनानै खोनासंहोबावनोसै। बेनि उनाव फंनैसो नोंथांमोनजों सावरायनोसै। आरोबाव बेनि सिगां अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आं दहाय नोंथांमोननो गोजाम रदायनिफ्राय, अल्ड टेस्टामेन्टनिफ्राय फरायनानै खोनासंहोबाय। दायो गोदान रदाय, निउ टेस्टामेन्टआवहाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जिशु ख्रिस्ट'आ ना डाइरेक्ट फैनानै बुंफैयाखै माखौ मोनजायो माखौ मोनजाया ना, बबे बेदरखौ जानो नांगौ बबे बेदरखौ जानो नाङा, बेखौ जिशु ख्रिस्ट'आ फैनानै फोरोंफैयाखै आरो बुंफैयाखै। जिशु ख्रिस्ट'आ फैनानै बेखौनो बुंफैदोंल', नोंसोरो गोसो सोलाय ना, सोरगोनि रायजोआ दिनै खाथि जाबाय होननानै। थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, गोदान रदायाव जों दिनै नायोब्ला नुनो मोनो जिशु ख्रिस्ट'आ गावबो बेदरफोर जादों, नाफोर जादों। बेखौ दिनै गोदान रदायाव फरायब्ला जों दिनै बेखौ मोननो हायो। थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला फैदो गोदान रदायनिफ्राय आं नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोबावनोसै। थ' नोंथांमोना खोब मोजाङै देहेनखौ होनानै खोनासंलांबाय थाबानो जाबाय। अब्ला आं फरायनि जिसुनि मुङै। बेखौ मोननो हागोन रमनि 14 बालाबनि 2 आरो 3। Romans chapter 14 verse 2 and 3। फरायनि जिसुनि मुङै। सोरबा फोथायो बियो गासैखौबो जानो हागोन होननानै, नाथाय बोलो गैयैया मैगंफोरखौल' जायो। खोनाबायना? सोरबा फोथायो बियो गासैखौबो जानो हागोन होननानै, नाथाय बोलो गैयैफ्रा, फोथायनाय गैयैफ्रा मैगंफोरखौल' जायोना। नाथाय फोथायनाय गोनांफ्रा आपरेटिंस, बिथांमोना जानो हायो। 3आव लिरदों, जाग्राया जायैखौ गुस्थि दाफिनथों, जायैया जाग्राखौ बिसारथा खालामथों, मानोना इसोरा बिखौ नाजावबाय। खोनाबायना मा होनदों? मा होननानै बुंबावदों? जाग्राया जायैखौ गुस्थि दाफिनथोंनो, ओमफ्राय जायैया जाग्राखौ बिसार दा खालामथों, मानोना मा होनदों? दा खालामथों, मानोना इसोरा बिखौ नाजावबाय होनदों। थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला मा जोङो आरोबाव बिथां सुजित बरगयारिनि कमेन्ट हरनाय बायदि ना, सोरखौबा जायैनि थाखाय बिसार खालामबावगोन ना जोङो?
सोरखौबा माखौबा जायैनि थाखाय ख्रिस्टियान ससे मुस्लिम ससे होननानै जों बुंबावगोन ना? थ' जोंखौहाय जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला दिनै जोंखौ बेबायदिसो दिनै जोंखौ फोरोंदों। मा होननानै फोरोंदों? जाग्राया जायैखौ बिसार दा खालामथों आरो जायैयाबो गुस्थि दाफेनथों आरो जायैयाबो जाग्राखौ बिसार दा खालामथों होननानै। मानोना बिसोरखौ मा होनदों? इसोरा नाजावबाय होननानै बुंदों। बेनिखायनो जों दिनै सोरबा माखौबा जायाब्ला सोरबा माखौबा जादोंब्ला जों बिथांमोनखौ गुस्थि फिननो बा बिसार खालामनो दिनै जों नाङा। मानो? जों दिनै ख्रिस्टियान जानायखाय, नोंथाङा दिनै ख्रिस्टियान जानायखाय दिनै इसोरनि बाथ्राखौ मिथियैफ्रासो रोङैफ्रासो दिनै मा गुस्थि फिनो बिसार खालामो आरो बायदि बायदि खोथा दिनै बुङा। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला बे समावहाय नोंथांमोननो आरोबाव फरायनानै खोनासंहोनो आं आखायाव लाबावबाय। बे रमनिनो 14 बालाबनि 23 सिरियाव मा होननानै बुंबावदों? मा होननानै बुंदों? आन्थाय सोरबा गोनो गोथो खालायनानै जाब्ला बियो फोथायनायजों जायैखाय दुसि जाबाय। मानोना फोथायनायजों जायै मानिया फाप। खोनाबायना मा होननानै बुंदों? गोदान रुदायनि बाइबेलावहाय मा होननानै बुंदों? आन्थाय सोरबा गोनो गोथो खालायनानै जाब्ला बियो फोथायनायजों जायैखाय दुसि जाबाय। मानोना फोथायनायजों जायै मानिया फाप। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, थ' नोंथांमोना बे बाइबेल सिरिनि गेजेरजों मा सोलोंनो मोनखो? दहायहाय आं एसे गिबियाव फरायनानै खोनासंहोबाय नोंथांमोननो। सोरबा गासैखौबो जानो हागोन होननानै जायो आरो जानो हायिफ्रा मैगंफोरखौल' जायो। द्याट मिन्स भेजिटेरियान्स बिथांमोना। थ' अब्ला जायहा गोनो गोथो खालामनानै जायो, फोथायनानै जायैखाय बिथांमोना दुसि जाबायनो। मा होननानै बुंबावदों? फोथायनायजों जायै मानिया फाप। बेनिखायनो अब्ला जों गोथौयै बुजिनानै मिथिनानै जोङो लादिनि जे गोदान रुदायावहाय निउ टेस्टामेन्टआवहाय जानाय लोंनायफोरनि सायाव मा होननानै बुंदों। आरो दिनै गालाथियावहाय फरायब्ला दिनै जों मोननो हाबावो, नोंसोरखौ रावबो जानाय लोंनायनि माबा मोनसे फरबनि साबादनि थाखाय आयेन खानानै दाहोथों होननानै बुंदों। मानि? जानाय लोंनायनि, मिथिबायना? माबा मोनसे फरबनि साबादनि दिननि थाखाय आयेन खानानै दाहोथों होननानै बुंबावदों। गोदान रुदायाव दिनै बेफोरखौसो दिनै जों मोननो हायो। आरोबाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो नोंथांमोननो बाइबेल सिरिफोरखौ आङो फरायनानै खोनासंहोनि। बिथां सुजित बरगयारिनि कमेन्टनि सायावहाय इनायनो दिनै मिथिनाया गोनांथार। मा होननानै बुंबावदों? आङो मोननैसो बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनोसै। थ' नोंथांमोना बेखौ मोननो हाबावगोन। गाहाम खौरां मार्कुसनि 7 बालाबनि 15 सिरियावहाय बेबायदि लिरदों। बायरानिफ्राय मानसिनियाव हाबफैनानै बेखौ हुदा बादि गाज्रि खालामनो हानाय मुङा मुंसेबो गैया। नाथाय मानसिनि सिङावनिफ्राय ओंखारनायासो मानसिखौ खालाय खालामो। थ' अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जोंनि गोबांथार बिदा फंबायफ्रा बा ख्रिस्टियान मानसिफ्रा माखौबा जानानै सुवा जाबाय, खालाय जाबाय, फाप जाबाय होननानै जोङो गोबांथार दिनै बायदि बायदि जों दिनै रायलायो आरो बुङोबो। अब्ला बे समाव बे बाइबेल सिरिया जोंखौ मा फोरोंखो? बायह्रानिफ्राय जे जिनिसफ्रा जोंनियाव हाबफैयो, बे जों जेखौ जायो बेखौ खालाय खालामनो हायानो। माया खालाय खालामोनो? नाथाय मानसिनि सिङावनिफ्राय ओंखारनायासो मानसिखौ खालाय खालामोनो। अब्ला अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथांमोना गोथौयै मिथिनानै लाबावदो। जानाय लोंनायनि सायावहाय ना बेदरफोरनि सायावहाय मा जायोब्ला, मा लोङोब्ला, माखौ दोनोब्ला, माखौ जायाब्ला मा जायो। आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारैनो बे बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों मिथिबाय, बुजिबाय होननानै। थ' आरोबाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै आं खोनासंहोबावनो सानबावदों। बिथां सुजित बरगयारिनि कमेन्टनि सायावहाय बेखौ मोननो हागोन। गाहाम खौरां मार्कुसनि 7 बालाबनिनो 19 सिरि। बेयाव बेबायदि लिरबावदों। मानोना बे हाबफैनाया मुङाया बेनि गोसोआव थाङा, बिबुआवसो थांनानै खिगार जायो। बेबादिनो जानाय जिनिसफोर मानियानो गोथार होननानै जिसुआ बुंबाय। थ' अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे जोबनायनि बाइबेल सिरिया इनायनो रोखा खालामना होदोंना। मा होननानै बुंदों खनसेबाव? मानोना
बे हाबफैनाय मुङाया बिनि होनदों गोसोआव थाङानो मायाव थाङो बिबुआवसो थाङोनो ना जों जेखौ जायो बियो बिबुआवसो थाङो ओमफ्राय मा होनदों बिबुआवसो थांनानै मा जाबावनो खिगार जाबावोनो मिथिबायना नोंगौ खिगार जाबावो बेबादिनो जानाय जिनिसफोर मानियानो गोथार होननानै जिसुआ बुंबाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोनानो बे समाव डिसाइड खालामदो नोंथांमोनानो बे समावहाय थिक खालामदो मा जोङो माखौबा जायोब्ला बेबायदि जाबावगोन नामा ना बबेबा नाखौ जों मोनजानाय नङा नामा बबेबा बेदरखौ जों मोनजानाय नङा नामा जों बेखौ सानबाव दिनै मानोना बियो जाहैबाय गोदान रदायनि बाइबेल सिरिफोर आरो गोदान रदायनि जों दिनै ख्रिस्टियानफोर अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै बांसिन समावनो जों गोदान रदायनि ख्रिस्टियानफ्रा बै गोजाम रदायनि जिनिस माने गोजाम रदायनि हुदाफोरखौ बांसिनानो दिनै जोङो मानिया मानो जों दिनै गोदान रदायनि ख्रिस्टियानफोरखाय जिसु ख्रिस्ट'आ दिनै गावनो फैनानै बेफोरखौ बुंफैनायखाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर भिडिअथ' इनायनो गोलावथार जाबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैनिफ्राय माखौ जानांगौ जानाङा मोनजायो ना मोनजाया बे बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों रोखा जाबाय आरो जोबनायाव आंनिफ्राय आं जे गाहाम बाथ्रानि बाइबेल सिरिफोरखौ फरायनानै खोनासंहोबाय गोदान रदायावहाय आंनिबा गासैखौबो जानो हागोन बेदरफोरनि नाफोरनि गेजेरावबो आरो सोरखौबा जायैनि थाखाय जोङो बिसार खालामनो बा गुस्थिफिननो जोङो रावखौबो हाया आरो जोङो जायैनि थाखाय सोरखौबा ख्रिस्टियान ससे सोरखौबा मुस्लिम ससे होननानैबो जों दिनै बिसार बा बुंनोबो दिनै जों हाया मानोना जों दिनै ख्रिस्टान आरो इसोरनि बाथ्राया दिनै जोंनो बेखौ फोरोङाखै हामबायसै अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअआ गोलावथार जाबायबाबो बे भिडिअफोरखौ नायनानै माबा मोनसे सोलोंबाय मोनदांबाय मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आङो मिजिंथिहरबाय आरो फैगोन दिनफोराव आरोबाव जे कमेन्टफोर दंबावो बे कमेन्टफोरखौ आङो मोनफ्रोमबो कमेन्टनि सायावहाय आङो भिडिअ लाबोबावगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आं बेखौ मिथिहोहरबावबाय गोजोन्थों इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथों खुलुमबाय।